नुत्ता लोगोफोर नुत्ता नुत्ता थांला आंनिफ्राय आंबो गाखोलायनोसै आं गाखोलायनोसै हगार आंखौ सिखारबावला नै सिखारबावला हारामि सिखारदोलै आं जिरायलायनोसै हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि रजे चेनेलाव गासिबो बरायना हरनाय थाबाय मैया थांनाय जादियासै आरोना जोङो लोगोफोर ओमफ्राय दिनै मा होनो जोबोर बिलो ना मा होनो इयाव बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्राय दा ओंखारजोब्बाय जोङो थांनो ओंखारबाय दा गासैबो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय आङो दा एसे लास आरोना ओमफ्राय थांबाय थानोसै लोगोफोर स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आङो Karena popna tuh naik. Sudah. Sudah tuh. Itu nukar banyak lagi kok. Bilang na Chandubi bilang. Chandubi थांगासिनो दङ लोगोफोर. बेनिफ्राय भिउखौ लादों बिराद मोजां. जायगाखौ नुवाखै बेसे समायना. जोङो दायो चान्दुबियावसो थांग्रोनो नागिरबाय लोगोफोर दुपुर बिलखौ बारबोबाय दायो हाबलांसिगोन बेवहाय मोजां जायगा मोनहैयो दिनैसो फैनो मोन्दों ओरैबायदि मोजां जायगालै आं दिनैसो नुफेरबाय पुष्पाया इजों खारदोंमोन गारि लाना पुष्पाया नै गेटखौ मोनबाय लोगोफोर चान्दुबिनि गेट माबा लिरनाय गैया माथो फाइनालि जों दायो चान्दुबि मोनफैबाय गाइस नुफेराखैमोन माने दिनैसो फार्स्ट टाइम दे गाइस बिराद मोजां नांदो फैनानै भिउफ्राबो वाव ओरैबायदि ओइ नै नावखौ दा जोङो सालायगोन ओइ नै नावा बिराद मोजां मोजां नाव दङ बेवहाय आरो आदा सनियाबो फैदों नै बिराद मोजां नांदो जों बेयाव थांगोन दै आं बिराद न'फोरखौ नुदोंना बैयाव थांगोन जोङो दायो आङो बिराद गोजोननाय मोनदों आरोना जोंखौ बेरायनो लाबोदो आदा सनियानो थेंक इउ जासिबाय आङो आदानो लाबोनायनि थाखाय बेरायनो लाबोनायनि थाखाय आङो दा नैबे गोजौथाराव गाखोलांनो नागिरदों कफि आगै मोनबाय माथो ओरैबायदि गोजौ आरोना इनिफ्राय आं दा नोंसोरनो देखायहरगोन मा मा नुगोन आगै गावरे मा फै फै गोजौआव लासै लासै फै बिरनानै जलद' बानांगोन ना माखि मोनफैगो आदाया दसेनो आयु गाबथाना लाबायहाय दख'नाखौनो बाबाया लागासिनो आयु आङो बिफां सायावनो थानोसै ओरैबायदि बारफबजोबना दं नै गाइस अजारा हाय बाय जों दा बिफां सायावनो मोनफैबाय आरोना बेसेबा गोजौआव गाखोबाय जोङो वाव मेंगुलाय माथो जों गाखोफेरला नालाय आंबो नुजोबगोन सानदोंमोन आरोना जों बिफां गेजेरावनो थाबाय आरो दा एकसे जि मोजां मोनदों लाबाय माथो ओंखारफिनबाय जोङो ओंखारा बहुद टाइम नांदों जोङो दख'ना गाननानै गरम जागोन ना मागोनथाय मानो गरम जागोन थाखाय गानना लानांगोन नायखौ गाननांगोन हाय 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 फार्स्ट टाइम दै दिनैसो लोगोफोर दिलिन दाखौ आङो इसोरहाय माने इमान फाराव थांदो आदाया फानो आगै माबायदि मोनदों मोजां मोनदों माथो मनाव जोबथारदां माया मन'दों बे चान्दुबि बिलोनि सेर सेर समायना थब्ल' बिबार आरो हाजो सोरगिदिं समायना दंफांनि बारि गरम जोब्बाय माथो आगै कफि नै जिरायनायासो होनदों खेख्रे खेख्रे खियाखै रायजोफोर खेख्रे खेख्रे होनदों जिरायनायासो
थावबो फुननो मोनासै खानाया जै साइज जाना दं आंना मोखां सुबावबायसो जोंना फिसासो आंखौ गलाघाटनि सिख्लाफ्रा मेगन फिसा जादों होनना बुंदोंना जि मोजां मिनिखाबायबो ओमफ्राय माने मा होनदों मेगन फिसा जादों होनदों माने धेमाजिथिंनिफ्राय बिदिनो मेगन फिसा फिसा जायो खोमाहाय होनदोंनो गलाघाटनिया गावसिना सामोला औ गहां गहां जि बेखौ हरफिननांगौ जोङो बारबाय आरोना लोगोफोर बारखांबाय जों दा थांफिनबावगोन आरोना ओमफ्राय नैबेयाव फैबाय हरफिननांगौ ओमफ्राय दा फैनायाव आं माबा फैगोन बिदिस' आं आरो मोनथ'गोन सानदों 1 घन्टामान थागोन माथो खुलुमबाय लोगोफोर आं दायो दंफैयो साउथ कामरुप सानदुबि जंगल केम्पआव आङो दायो ओमफ्राय बै दैमाखौ बारनानै फैबाय जोङो दायो बे थासारिखौनो आं नोंसोरनो देखायनो नागिरदों लोगोफोर गोसोआ माने रंजाखांदों आरोना फैनानै नोंथांमोना नायलांबाय थादों आं देखायलांजोबगोन माने गासिबो थासारिफोरखौ ओंखामबो मोनजायोनो बेवहाय जोंखौ माने आगै गावरेमा ओमफ्राय गपि आगै जों गासिखौबो लाबोदो आदा सनि बर'आ ओमफ्राय आं बेखौ माने जोबोद साबायखर जासिदों आरोना नुफेरि जायगाखौ देखायफैबाय बेजोंनो आं एसे सावरायनो नागिरदों लोगोफोर आदाजों सावरायनि आं फंनैसो खोथा नायलांबाय थादों नोंथांमोना आदाया फैनानै इयाव माबायदि नांदों आंथ' इयाव फैबाय थायो बहुतबार फैयो आंनि लोगोफोरखौबो इयाव लाबोबाय थायो जेरै आंनि धेमाजियाव लोगोफोरजों नोंसोरबो दिनै धेमाजिनिफ्राय फैदों सोरबा सिमोनसाफोरा थायो सोरबा जुनाय बिसोरखौबो आं गेजेर लाबोबाय थायो बे जायगायाव जेरै गलाघाटनियावबो आंनि बहुत लोगो दं जों थारमाने जेरावबो दं जोंनि लोगोफ्रा बेयाव आं गुवाहाटीयाव फैब्ला आं लाबोयो बे जायगाखौ सानदुबि बिला बे सानदुबि बिला थारमाने बिराद मोजां जायगायाव बे आसाम आरो मेघालय बर्डारनि खाथियाव दं थारमाने गुवाहाटीनिफ्राय बारा गोजान नङा बारा 30 किल'मिटार बे डिस्ट्रिक्टआ कामरुप रुरेल गोलैयो राभा हासं बे जायगाया राभा हासंनि आन्दाराव दं बे सानदुबि बिला बहुत माबा हिस्ट'रि दं हिस्ट'रिखौ आं बिराद एसेबांबो मोजाङै मिथिया एसे एनै मिथियो खिन्थु आं खोन्थाया माबा गोरोन्थि जाबाय मानसिफोरा एसे माबा गाज्रि मोनो बेनिखायनो खोन्थाया बेयाव एसे माबाफोरा दं बे माबा आइबिनि खाथियाव सोलिनाय दं बेयावबो माबा नायनानै एसे बुंनो हागोन नोंसोरो दा मिथिगोन बेयाव थांनानै दा नोंसोरखौ आं देखायगोन दा बे माबानिफ्राय बेनिखायनो आइबिनिफ्राय नोंसोरखौ नावआव बेनिखायनो लाबोदों जाहाथे जों बे सानदुबि जंगल केम्पआव एसे नोंसोरो फैनानै रंजायो एसे माबा मोनसे जानो लोंनो थाखाय आं माबासो बेबस्था खालामदों नोंसोरखौ बेनिखायनो लाबोदों जाहाथे नोंसोर आरो सोरबा लोगोफोरखौ खोन्थायो जाहाथे जोंनि बे गुवाहाटीनि खाथियाव जेसेबां मोजां मोनसे थासारि दं मोजां जायगा दं बेयाव फैनो हायो जाहाथे बिसोरखौ नोंसोर खोन्थानो हागोन बेनि थाखाय नोंसोरखौ आं लाबोदों आङो बिराद मोजां नांदों आरोना बे आदायानो लाबोदों नालाय जोंखौ आं बेनिखायनो माने आदानि बागै माने आं नोंसोरनो आदाखौ सिनायथि होनो नागिरदों आङो नोंसोरनि सिगाङाव रायजोफोर आदाया गुवाहाटीनिनो आरोना ओमफ्राय आदाया मा मावो आंथ' दा कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटिनि दा आं खौसेथि बर' सुबुं आफादनि आं गाहायनि हेटारि दा बेनिफ्राय आंनिया न'आव मोनसे बिजनेस दं पिजि सालायो बेनिफ्रायथ' जेबो माबा गैया गिदिर बिजनेस गैया बे फिसाबानो बेनो आंनि बिजनेसा बेनिफ्राय बे सामाजिकनि बा ससियेल खामानिखौ बेफोरखौ मावबाय थायो बेनिफ्राय जोंनि लोगोफोरजों माबा जि अनुस्थानफोराव थांनाय अनुस्थानफोरनि जि रायजो राजाफोर जि हेल्प खालामो बेफोर मावो जेबो माबा गैया आंनिया एसेबां माबा गिदिर खामानि गैया बेनो बिराद मोजां खामानि आरोना आदायाथ' माने बिराद मोजां खामानिखौनो मावदों आरो बिहा हारिनिबो खामानि मावलांदों बिराद मोजाङानो जादों आरो आं मिथिनो लाबावनि फंनैसो खोथा अरुन ब्रह्म बाबाया नोंसानाव माबोरै सिनाखि जानानै माबोरै नोंसानाव थाफैनो मोननाय बेखौ फोरमायना होदो आरोना अरुनखौथ' आं सिनायनाया बोसोरनैसो जाबाय नामा बिसोरो नुबाय थायो जों माबा माबि निउस लानानै बे फैबाय थायो बेनिफ्राय आं बेखौ गुवाहाटीयाव लोगो मोननानै बेथ' निउस लाग्रा मानसि ना बेनाव सिनायथि जाबाय माने सिनायनानै आंजों न'आव फैबाय लाबोबाय बेखौ बेनिफ्रायनो आं बेजों दं र' मोजाङै सिनाखि जानानै बे जोंनि निउसफोरखौ बेनो बानायो बिराद मोजां मानसिया बे माबा सिमोनसाफोरनिनो सिमोनसाफोरनि मोजां निउस बानायो बेनिखायनो मोजाङै बेजों दं मोजाङै सिनायो
जोङो दा नैबे आदा लाहानावनो दंफैयो आं बिराद मोजां नांदों बिसोरनि न'खराव हाबफैनो मोननानै आरो बिसानि न'खराबो बिराद मोजां बाजैबो दं आदाना ओमफ्राय फिसाजो सासे दङ उन्दै थाखोसे आरोना जोबोद मोजां गथ'आबो माने बिराद टेलेन्टेड जागोन आरोना आं नायनायाव बिराद मोजां मोनदों ओमफ्राय बिसनि बिमा बिफाबो दंजोबो आदानि ओमफ्राय बिदा फंबाय साथाम होनदों नामा आदा बिदा फंबाय साथाम हाबा जाजोब्बाय गासिबो ओमफ्राय दा बेलेग बेलेग जाजोब्बाय ओमफ्राय दा आदाया हारसिं दं आरोना आदा बाजै दङ ओमफ्राय फिसाजो आरो ओमफ्राय बेखिनियानो नै गथ' गोरलैया जाना फंबाय खांजोबनाया दा गावैना बेबायदि सिखौ फैगोनलै नोङो स' गाइस नोंथांमोना नायनो हागोन दायो टायारनिसो आरोना टायारदोबो मा जायो मा जाया नै गोजौ दंफां दिरुं आलायनानै बेयावबो बरियाके जिरायग्रा बनायनानै झुलना मे झुलना दंफां मे झुलना आं बुंदों ना आं गावैना खाथियाव फैबाथाय सेख'गोन होननानै स' गाइस नोंथांमोनाबो खनसे चान्दुबियाव फैना नायबानो जाबाय आंबो जानि खेबसे इलाय बुरिनि नुदोंना गाइस बुरिनि नुदों समायला नोंसोर दा गेलेनो आंदो समायला आंनि बिब'फोरा नै लोगोफोर दासो गथ' गोरलै जाफुदो आंखौसो होखारबावो माने ना आं फाराम गेलेबाय थानायाव नै दंफां सौदुयबायमोन दा लोगोफोर सोरनो नांगो लांदोलै गुमै नांगो नागिरना मोनाखै लांदो जाला इसोरो आंखौ गेलेनो होआ आंखौसो बोखारबावो गावसो गथ' गोरलैबासो गेलेबाय दं नै गेलेबाय था नों नुदो लोगोफोर नुदो आंबो गाखोलायनोसै आं गाखोलायनोसै हगार आंखौ सिखारबावला हारामि चान्दुबि जंगल केम्प नायहैनायनोसै मा दङ बैफोरावबो ना मानसि थायो फैया नैबेरो थाग्रा माबा गोजा आरो माने केम्प वाव नै गान्दावलाया जा गिदिरखा नै दंफाङा थिगसे गिदिरमोन नै दंफाङा गुखोसोना माबाखौसो बायदों जानांगौ जा गिदिरखामोन नैबेखिजा मा दंथाय मोजां थेलेब बानायजोबना दोनदों बेयाव थायो आरोना लज इयो माने रुम दोनो आरोना इयाव सानसेयाव 2500 होनदों जेनेबा हरसे थाबाथाय 2500 आरो फेमिलि थाफैजेननो हायो बिराद मोजां नै बेडशिटबो दङ नैखिजा बाथरुम बिराद मोजां दंखायो माने हाइ बाथरुमासो मोजांसिन माने जेनेबा इयो थुरिनि आरोना न'आ थुरिनि थान्दानो आगै गरमाथ' थांसै जों दसे इयावनो माने हाबनानै नायदो आरोना ओरैबायदि मोजां नांदो आरोना बुंनाङा लोगोफोर बेरायनो मोननानै गोसोखौ माने सान्ति मोनदों माने नों इदि खालामो दलद थानो बेसरा एकदम सान्दुं गोसादोनो माबा फिट जाना गोलैलांबाय नोंसोर बायदि दुरबल मोनदों आंखौ गोलैलाबायनाय नै लोगोफोर दायो जानाय लोंनायनि आइटेम जा गोथाव माने मा मोनसेखौ जाथ्र'नो आरोना चान्दुबिनि ओंखाम ओंख्रिफोरखौ जा गोथाव मोनदों पापर फान्थाव बाथोन बेलाहि बाथोन थालिर मैखुन ओमफ्राय थाइबें गाजर गासिबो पक'रि ओमफ्राय बयलार आलु जा गोथाव माने ओइलाय मोनफैना दङ
जों थांनो ओंखारबाय लोगोफोर सानदुबिनिफ्राय सानदुबि बाय बाय फैदो आदा ओइ दैयाबो जोंनि खोमा हा गैला जोंनो नै नावनि थाखाखौबो 200 होना होनांबाय सासेयाव ओमफ्राय जाहोनायावबो इ आदायानो जाहोजोब्बाय आरोना टटेल 5000 आदा जोंनि थाखाय खरसा वाव 5000 जोबोद गोजोननाय थाबाय दे आदा दा संनाय फैनाय गैला गैथ'ला दहायनो लाखाजोब्बाय जोंना थब्ल' बिबारा बेखौ जायोना आगै इनि फिथाइखौ जायो ओमफ्राय ओइनि फिथाइ दं खोमा होननाय नुदां आरोसै इनि फिथाइखौ जाया मोनसे गुफुर बारग्रानिखौसो जायो ए जोंना नै गाइसफोरा लारि लारि जिरायखाना लानोसै गैला जोबसिगोन दैया कपिया नायलाय थैनाय ना मानायमोन होनना नायगासिनो दं होगारखाबायबो बे दंफांथ' मा सेवाय नायनाय नायलाय सानदुबि मा राबा खोमसि जाजोब्बाय दिपर बिलसिम फैगौ मोना फैबाय नै बिराद खोमसि जाबाय आरोना नै दैफोरा दिपर बिला बेनो गाइस नायदो नै जों थांनो ओंखारबाय गाइस खोमसिबायबो बेयाव खोमसि फैबाय जोङो